गुन्दा हगारनायाथ' बेथ' समाजनि थाखाय बहुद गाज्रि। गुन्दानिथ' खुनु माने बेयाव समाज दानो हाया गुन्दाजों। माने जोंनो सान्थि नांगौ। सान्थि नांगौ थाखायनो जों माने गासिबो इउपिपिएल नागारनानै दनेसारजों जों गोरोबफैबाय आरो जोंनो दनेसारखौनो नांगौ। दनेसारा जोंनि जायगानि मानसि, जोंनि दुखु सुखु खबर लाग्रा मानसि। बेनि थाखाय फेरेंगाया जोंनि थाखाय माने जायगा गैखाया आरो हरनागुरियाव। दिनै जों हरिनागुरिनिफ्राय फैनाय जादों, हरिनागुरि बर' बस्तिनिफ्राय। जोङो माने जोंनि गामियाव लकेल केन्डिडेट गैयिनि थाखाय जों इउपिपिएल नागारनानै जों बिपिएफआव फैबाय। जोंना गोदोनिफ्रायनो दनेसारा दंखायो आरो दनेसारा जोंनि हाबा हुखा, गथ'फोरनि एडमिसन बा सोरनिबा लोमजानाय साजानाय जोंना बेयाव गोदोनिफ्रायनो जगदान होखायो आरो फ्राय जोंना इउपिपिएल नागारनानै गासिबो बिपिएफ जाजोब्बायानो आरो फ्राय हरिनागुरि गामियैनो आरो। जोंहा बिनि सायावथ' जोंहा गोजोननाय गैया। हरिनागुरि हिसाबै जों गासिबो इउपिपिएल नागारना बिपिएफआव फैजोब्बाय आरो। गुन्दा हगारनायाथ' बेथ' समाजनि थाखाय बहुद गाज्रि। गुन्दानिथ' खुनु माने बेयाव समाज दानो हाया गुन्दाजों। माने जोंनो सान्थि नांगौ। सान्थि नांगौ थाखायनो जों माने गासिबो इउपिपिएल नागारनानै दनेसारजों जों गोरोबफैबाय आरो जोंनो दनेसारखौनो नांगौ। दनेसारा जोंनि जायगानि मानसि, जोंनि दुखु सुखु खबर लाग्रा मानसि। बेनि थाखाय फेरेंगाया जोंनि थाखाय माने जायगा गैखाया आरो हरनागुरियाव। परिबर्तनाथ' खुगायावल'सो परिबर्तन। सोरबा ओंखाम मोनजानाय दं, सोरबा ओंखाम मोनजायै दं। बेथ' गाव गावनि सार्थआवल'सो परिबर्तन। परिबर्तना गाव गावनि खुगायावल'सो परिबर्तन। राव प्रानियाबो परिबर्तन जायाखै। गोजोननाय गैया जों। आरो प्लास बिनि गेजेराव बियो बायह्रा जायगानिबावसो। बिटिसिनिबाबो जोंनो जोंनि लकेल केन्डिडेट नंबावा। खोथाया बेसो आरो जोंना। मा फोरमायनो माने जोंनाथ' फोरमायनांगौआ जेबो गैया। दा इउपिपिएल हिसाबै जोंना माने लकेल केन्डिडेटबो नङा जाहैबाय। प्लास आरो जोंहा परिबर्तनल' होनदो, माने खुगायावल'सो परिबर्तन। जोंहा गोजोननाय गैया पाब्लिकआ बेनो आरो। लामायाथ' गोदो हाग्रामा सारानो बानायजोबनाय, बे गासिबो दाजाब देरजोबनायसो बियो। ओरैनो खुगायावल'सो महर होनाय बियो। हाग्रामा सार लामा बानायाबा बबे लामाजों खारदोंमोन बेलाय केम्पिं खालामनो? हाग्रामा सार लामा बानायखायसो गारिया खारदों।